खुलुमबाय फिन बयखौबो गोरलै सोलोंसालि इउटिउब चेनेलसिम बरायहरनाय जाबाय। थ' दिनै जोंनि भिडिअनि गेजेरजों क्लास 10नि मोनसे एकदम गोमोथाव रादाब होनना बुंजायो आरोना जायखौ जों सावरायगोन दिनै। थ' बे जाहैबाय जोंना क्लास 10नि मोनसे साख्रि ओंखारदों। बे जाहैबाय जोंनिया टटेल नाम्बार पस्टआ जागोन 25,000 प्लास। थ' ओंखायनो जायफोर फरायसाफ्रा क्लास 10 पास जादों बिथांमोना बे भिडिअखौ जोबजासे नायबानो जाबाय। मानोना बे भिडिअआ बिथांमोननि थाखाय जोबोद इम्परटेन्ट जागोन। थ' जायफोरा डिफेन्सआव साख्रि मावगोन सानदोंमोन बिथांमोननि थाखाय मोनसे नटिस फोसावदों आरो बे नटिसानो जाबाय नैया बेवहाय नोंथांमोना नुनो मोनदों जे कनस्टेबल जिडि इन सेन्ट्रेल आर्म पुलिस फर्स CAPF NIS SSF एसाम राइफल्स इन आसाम राइफल्स एग्जामिनेसन 2021 माने जोंना बे एग्जामा SSC जिडिनि बे एग्जामा जोंना 5 इयार्स बा 2 इयार्स 3 इयार्सनि उनावहाय खनसे जानाय नुनो मोनो आरोना जोङो। थ' दा बेनि जोंनिया डेट अफ साबमिसन अनलाइन एप्लिकेसना जागोन दिनैनिफ्राय 17 जुलाइ 2021 निफ्राय सोलिनानै 31 आगष्ट 2021 सिम जागोन। बेनिफ्राय जोंनिया लास्ट डेट अफ मा होनदों बे अनलाइन लास्ट डेट टाइम अफ रिसिभ अनलाइन एप्लिकेसन बे जागोन जोंनिया बेनो बेखौनो आं बुंनो हाखाबाय 31 आगष्टसिम सोलिगोन। बेनिफ्राय नैबे पेमेन्ट बेफोरखौ जोङो उनावलासे सोलिगोन। बेफोरो जोंनिया नैया मा होनदों एग्जामखौ जोंनिया टु बि इनफरमेसन लेटार होनना बुंदों आरोना उनावहाय खोन्थागोन होनना बुंदों। थ' दा ओमफ्राय नायदो जोंनिया बेवहाय मा लिरदों जों नायलांदेनसै फारसेनिफ्राय। थ' दा आं नोंथांमोननो जा इम्परटेन्ट जों सावरायनो गोनां बेखौसो आं सावरायगोन। नोंथांमोना माबायाव नायनानै लाहैबानो जाबाय डिसक्रिपसनाव आं बेनि लिंकखौ होगोन। थ' फारसेनिफ्राय फरायनानै लाहैबानो जाबाय जुदि गोसोबा नङाबा जोबोद गोलाव जायो ना भिडिअआ। थ' बेवहाय नोंथांमोननो दा जोंनि बे नटिफिकेसनखौ मोननो थाखाय बेवहाय नै मोनसे वेबसाइटनि लिंक होदों। बे वेबसाइटनि लिंकआवबो थांनानै नोंथांमोन नायनो हागोन। स्केलखौ बुंनो थाङोबा पे स्केला बेवहाय होनाय जादों पे लेभेल ग्रेड 3 होनना बुंदों बेवहायनिया 21700 69100 बेनिफ्राय ग्रेड पे थालागोन आरोना। तुम्हें भेकेन्सि होनो थांबा 3 नाम्बाराव होनाय दङ नायदों मा भेकेन्सि बेसेबां पस्ट दङ बेखौ नायदों। थ' दा बुंनो थाङोबा फर्स BSFआव एसियाव दङ 10246 बेनिफ्राय STआव दङ 603 CSF दङ 786 बेनिफ्राय CRPFआव दङ 0 SSBआव दङ 314 ITBPFआव दङ 131 ARआव दङ 508 बेनिफ्राय NIAआव दङ 0 आं STनि खिन्थाना होबाय SSFआव दङ 14 नैबे जाबाय जोंनिया मेलनि थाखाय। बेनिफ्राय फेमिलिनि थाखाय जोंनिया STआ दङ 110 बेनिफ्राय 86 दङ बेनिफ्राय CRPFआ 0 SSBआ 0 बेनिफ्राय ITBPFआ 20 बेनिफ्राय ARआ 99 बेनिफ्राय NIAआ 0 बेनिफ्राय SSFआ 3 बेबायदि होनाय दङ। टटेल नाम्बार अफ STनिया दङ हिन्जावसाफोरनि थाखाय 318 बेनिफ्राय हौवासाफोरनि थाखाय दङ 4973। थ' दा बेखिना बेनिफ्राय आदार्स बेनिफ्राय जुदि SC ST बा आदार्स बेफोरखौ नायोबा नायना लाबानो जाबाय। बेनिफ्राय नेक्स्टआव दङ मिन्थिनो गोनां खौरां बेखिनिखौ फरायना लाबानो जाबाय नोंथांमोना गोसोबा। बा नेसनेलिटिया बेवहाय निउ दङ जे मास बे मा जानांगोन इण्डियान सिटिजेन जानांगोन आरोना इण्डियाननि। थ' बेनिफ्राय जोंनिया एजआ दङ 18निफ्राय 23 एज जानांगोन। बे जोंनिया नर्मेल क्राइटेरिया जोंनिया बाट जोंनिया आपार रिलेक्सेबोल दङ जोंनिया जेनेबा नैबेथ' जोंनिया जायफोरा 18निफ्राय 23 लासे बैसो दङ बे आगष्टनि 21नि 1 डेटसिम जोंनिया 23 जानोबा बिथाङा हागोन। आरो बिनि अनगायैबो SC ST फोरनि थाखाय जों नोंनिया 5 इयार्स बिनिसाय देरसिनबाबो हानो हागोन। थामहिनबा 23निफ्राय 5 खौ प्लास खालामना होयोबा नोंना 28सिम माने STफोरा 28 बैसोसिम जोंना बेखौ एप्लाइ खालामनो हायो। थ' ओमफ्राय बेवहाय मिथिनो गोनां खौराङा बेखिनियाथ' जोंना एक्स सार्भिसनि थाखाय एग्जामिनेसन एक्सप्लेनेसन बेखौ नाङा जोंनो आं दा नोंसोरनो खिन्थाना नोंथांमोना माबायाव नायना लायोबानो जाबाय नटिफिकेसनाव। एडुकेसन क्वालिफिकेसनखौ आंखौ बुंखानाय जाबाय नोंथांमोना एडुकेसन क्वालिफिकेसना मेट्रिकुलेसन माने अनलि क्लास 10 पास बानो बेखौ एप्लाइ खालामनो हागोन। ओमफ्राय हाउ टु एप्लाइ खालामनो थाखाय नोंथांमोना SSCनि बे वेबसाइटआव थांनानै एप्लाइ खालामनो हागोन ssc.nic.in बेवहाय। ओमफ्राय एप्लिकेसन फिसा जोंनिया बेवहाय नोंनिया 100 होनाबोदों बे पार्ट जोंनिया
बे 100आ जोंनि एसटिनि थाखाय नट एप्लिकेबल माने एप्लिकेबल नङा वुमेन कैंडिडेट एंड कैंडिडेट बिलोंगिंग टू शेड्यूल कास्ट एंड शेड्यूल ट्राइब एंड एक्स सर्विसमैन एलिजिबल फॉर मा होनदों बेयाव रिजर्वेशन एग्जाम्प्टेड फ्रम पेमेंट अफ फिस माने जोंना बे जा जोङो एसटि नालाय थ' ओंखायनो बे माबानि थाखाय पस्टनि थाखाय एप्लाइ खालामनो थाङोबा ना फिस नाङा आरोना फ्रियावनो जों एप्लाइ खालामनो हागोन। ओमफ्राय सेन्टार अफ एग्जामिनेशन जोंनानिया सेन्टार अफ एग्जामिनेशन होदों बेवहाय एग्जामा जों नर्थ इस्टनि थाखाय बहा जादों बेखौ जोङो नायनोसै आलदा डिस्ट्रिक्टनिखौ आलदा जायगानिखौ जों नायलासै थ' ओमफ्राय जुदि जों नर्थ इस्ट रिजननि होनो थाङोबा नैया नर्थ इस्ट रिजननि होनो थाङोबा जोंना अरुणाचल आसाम बेफोरनि थाखाय जोंनिया माबाया जागोन एखिना सेन्टारा जा आसाम जों जिहेतु आसामनि इटानगर होनो हागोन डिब्रुगड़ होनो हागोन गुवाहाटी जरहाट सिलचर बेनिफ्राय नैबे मा चरचन्द्रपुर बेनिफ्राय नैबे इम्फल उख्रुल शिलं आइजल बेनिफ्राय डिमापुर कुहिमा आगरतला थ' जोंनिया खाथि हिसाबै जोङो गुवाहाटीखौ जोङो सिलेक्ट खालामजागोन थ' ओमफ्राय जोंनिया बेखौ सिलेक्ट खालामबानो जाबाय नोंथांमोना जेब्ला एप्लाइ खालामोन ओमफ्राय स्किम अफ एग्जामिनेशन थ' नैबे जों एबार जोंनिया नैबे इम्परटेन्ट थ' स्किम अफ एग्जामिनेशन कम्पिउटार बेस्ड एग्जामिनेशन जोंनिया फार्स्ट अफ अल जोंना जों एप्लाइ खालामखांनायनि उनाव कम्पिउटार बेस्ड एग्जामिनेशन जागोन थ' एग्जामा जाबाय जोंना जेनेरेल इन्टेलिजेन्स आरो रिजनिंआ 25 मार्क्स फैगोन 25 कुइसन थागोन जेनेरेल नलेज आरो जेनेरेल एवारनेसआ 25 मार्क्स थागोन आरो 25 मेक्सिमाम कुइसन थागोन थ' मेथमेटिक्स बा एलिमेन्टारिया जोंना 25 थागोन ओमफ्राय इंलिश हिन्दीया जोंना 25 थागोन नोंना इंलिश होयोबा नोङो हिन्दीखौ होनाङा हिन्दी होयोबा इंलिशखौ होनाङा जायखिजाया मोनसे होनांगोन थ' मेक्सिमाम कुइसन जोंनिया 100टा कुइसन थागोन आरो 90 मिनिट्स थाङोब्ला 1 घन्टा 30 मिनिट्स जोंनिया टाइम होनाय थागोन थ' बेनिफ्राय बेवहाय जोंनिया माल्टिपल नेगेटिभ मार्क थागोन होननाय बे होनदों आदा थ' आगोलनिफोराव एसएससि जिडिअ नेगेटिभ मार्क गैयामोन थ' एबार नोंथांमोना मोजाङै फरायनांगोन थ' नेगेटिभ मार्क दङ जोंनिया 0.25 थ' ओंखायनो जोङो बे एसएससि जिडिनि थाखाय कम्पिटिटिभ बे एग्जामनि थाखाय आरोना जोङो भिडिअ सिरिज लाबोनो नागिरदों माने मा फैगोन माबायदि फैगोन बे माने फरायनायनि आरोना टिउटरियेल्स मेथ्सनि थाखाय मोनसे आलदा सिरिज बा जेनेरेल नलेजनि थाखाय सिरिज मोनसे प्लेलिस्ट मोनसे आरोना बेबायदि ओमफ्राय इन्टेलिजेन्ट बा इंलिशनि थाखाय मोनसे थ' नोंथांमोना जुदि बेबायदि प्लेलिस्टखौ जुदि लाबोनो नांगौबा मा कुइसन फैगोन बेफोरखौ जों डिसकासन खालामनांगौबा जुदि नोंथांमोना कमेन्ट बक्सनि थ्रुजों खिन्थाहरबानो जाबाय जोङो थाबैनो लाबोनो नाजागोन मानोना कमेन्ट बक्सनि थ्रुजों खिन्थाहरबा जों एक्साइटेड जायो लाबोनो थाखाय मानोना जुदि जों भिडिअ आपल'ड खालामनानै नायाब्ला अभियासलि एसे जोंबो बानायनो खस्थ' जायो नालाय ओंखायनो बानाय मोनो आरोना थ' जायफ्रा बे एग्जामखौ होगोन होनना सानदों बिथांमोना कमेन्ट बक्सनि थ्रुजों खिन्थाहरबानो जाबाय जे बिनि जोंनो भिडिअ नांगौ एग्जामनि थाखाय जोंखौ हेल्प खालाम होननानै कमेन्ट बक्सनि थ्रुजों खिन्थाहरबानो जाबाय अब्ला जोङो बेनि जा फैगोन कुइसन बेफोरनि सायाव लोगोसे इम्परटेन्ट टपिकखौ जोङो सावरायलांगोन आरो फार्स्टनिफ्राय प्लेलिस्ट वाइज जों सावरायगोन थ' ओंखायनो नोंथांमोननि कमेन्टखौ जोङो आसा खालामबाय मोनगोन होननानै थ' बेनिफ्राय नेक्स्ट नायलायदो मा दङ जोंनिया बे जोंनिया नैखिना जोंनिया टपिकनि सायाव होनाय दङ मा फैगोन ओमफ्राय फिजिकेल इफिसियेन्सि टेस्ट जोंनिया बेबो इम्परटेन्ट जेब्ला नोंहा रिटिन टेस्ट जागोन रिटिन टेस्ट जानायनि उनाव बे जेब्ला नोंना काट अफआ एबारथ' हाइ थांखागोन थांनाय बोसोराव जोंनिया नायबोलियाव 40 प्लास जाहैदों काट अफआ बाट जोंनिया सिगांनि इयाराव जोंनिया नेगेटिभ मार्कबो गैयामोन एबारनिया नेगेटिभ मार्क दङ अभियासलि नोंथांमोना एसे मोजां फरायनांगोन आगोलनिख्रुइ थ' ओंखायनो जुदि होगोन होनना सानदोंबा कमेन्ट बक्सनि थ्रुजों खिन्थाहरबानो जाबाय जों निस्सय हेल्प खालामगोन थ' बेनिया जोंनिया जेब्ला जों रिटिन एग्जाम होगोन बेनि उनावहाय जोंनिया फिजिकेल टेस्ट माने खारनांगोन आरोना थ' खारनाया नोंना लिरना होनाय दङ बेवहाय 5 किल'मिटार खारनांगोन 24 मिनिट्सआव बेनिफ्राय फिमेलफ्रा माने हिन्जावसाफ्रा 1.6 किल'मिटार खारनांगोन बेसेबां मिनिटआव 8.5 माने 8.5 घन्टायाव जोंनिया 1.6 किल'मिटार खारनांगोन बे जाबाय जोंनिया फिमेल केन्डिडेटफोरनि थाखाय आरोना बेनिफ्राय नैबे जोंनिया फर केन्डिडेट आदार देन दोज बिलंगिं टु लादाख रिजन माने लादाख जिहेतु जों लादाख रिजन नंखाया थ' ओंखायनो जोंनिया बेखिनि जागोन आरो लादाख रिजननिफ्रा बेखिनि होनना बुंदों आरो दा ओमफ्राय नियाव मोननैसे जायफोरा हाया बेफोरखौ डिक्लेयार माने लिरना होदों आरोना थ' ओंखायनो फरायना नायबानो जाबाय नोंथांमोना ओमफ्राय बेवहाय जोंनिया हाइटनि अपसन होदों थ' हाइटआ जोंनिया हौवासाफोरा जोंनिया 170 सेन्टिमिटार जानांगोन बेनिफ्राय फिमेलफोरा बेसेबां जानांगोन 157 माने 170नि गाहायबा जों होनो हानाय नङा बेनिफ्राय 157नि हिन्जावसाफोराबो जुदि गाहाय जायोबा बेखौ होनो हानाय नङा बाट जोंनिया रिलेक्सेबल दङ आरोना जेब्ला जोंनिया एसटिफोरनि थाखाय थ' दा बेवहाय जोंना एसटिफोरा बेसेबां होनो हायो बेहाय निया लिरना होदों थ' सिडिउल ट्राइबा निया होनाय दङ जोंनिया 160 बानो होनो हागोन हौवासाफोरा बेनिफ्राय हिन्जावसाफोरा 147 बानो जोङो होनो हागोन बेनिफ्राय निया आरो होदों निया
नर्थ इस्टनि थाखाय माने जोंनिया शिडिउल कास्टआबो दोङो ना शिडिउल ट्राइबा जोंनिया अल इण्डियानि थाखाय 162 इनिफ्राय नर्थ इस्टनि थाखाय 157 माने जोङो जिहेतु नर्थ इस्ट गोलैयो 157 मानो होनो हागोन जोङो हौवासाफोरा इनिफ्राय हिन्जावसाफोरा 147 बा होनो हागोन बेनिफ्राय बेखिनिया जोंनि हाइटनिमोन इनिफ्राय चेस्टा हिन्जावसाफोरनि थाखाय जोंनिया नाङा हुआ ओनलि फर मेल कैंडिडेट शुड हैव फॉलोइंग स्टैंडार्ड ऑफ चेस्ट मेजरमेंट हौवासाफोरनि थाखायल'सो चेस्ट नांगौ जोंनिया बे जाबाय जाय गासैबो कैंडिडेटनि थाखाय आरोना 80 सेन्टिमिटार आनएक्सपान्डेड माने जोंनिया फुवारालासिनो आरोना इनिफ्राय मिनिमाम 5 सेन्टिमिटार नों फुवारना दिन्थिनांगोन इनिफ्राय जोंनिया एसटिनि थाखायनिया जोंनिया अल नर्थ इस्टनि थाखाय एस्टाना आरो अल कैंडिडेट बिलंगिं शिडिउल ट्राइबनि थाखायनिया 76 थ' नैबे जोंनिया 5आनो एक्सपान्डा इनिफ्राय जोंनिया आरो मा दं नायदो वेटआबो जोंनिया बांद्राय एफेक्ट खालामा मेडिकेला इम्परटेन्टथार थ' मेडिकेलाबो गोनांथार आरोना थ' बेफोरखौ नायना लाबानो जाबाय इनिफ्राय जोंनिया आरो मिन्थिनो गोनां खौरां बेवहाय बांद्राय गैला मोड अफ सिलेक्शना बेनो आरोना नोंना एग्जाम प्लास जागोन इनिफ्राय मेडिकेल प्लास जागोन इनिफ्राय पिइटि प्लास जागोन बा डकुमेन्ट भेरिफिकेसन जानायनि उनावसो नोंना सिलेक्शन जागोन इनिफ्राय आरो एक्सट्रा मार्क थाबावो आरोनिया इनिफ्राय एनसिसि थाबा 5 मार्क एक्सट्रा मोनगोन होनना बुंदों इनिफ्राय एनसिसि बि थाबा 2 मार्क्स एनसिसि ए थाबा ना 2 मार्क्स मोनगोन होनना बुंदों आरोना बेफोरखौ नायना लाबानो जाबाय बांद्राय बेफोरखौ गोनांथि गैया दा फार्स्ट अफ अल एग्जामखौ पास जाग्रोनांगोन रिटेन एग्जामखौ थ' इम्परटेन्टआ जाहैबाय जोंना रिटेन एग्जामासो थ' रिटेन एग्जामाव जाय काट अफआव सिलेक्शन जागोन बिथांमोनासो नेक्स्ट माने फिजिकेल फिटनेस टेस्टआव थांनो हागोन थ' ओंखायनो जायफोरा बे एग्जामखौ होगोन होनना सानदों मास बे कमेन्ट बक्सनि थ्रुजों खिन्थाहरबानो जाबाय जों भिडिअ टिउटरियेल्स प्लेलिस्ट वाइस लाबोगोन नोंथांमोननि थाखाय जाहाथे बयबो बे एग्जामनि जाय एग्जाम जागोन बेवहाय रिटेन एग्जामाव बयबो पास जायो बेनिखायनो जों टिउटरियेल्स लाबोगोन थ' नोंथांमोना आं बार होनदों जे कमेन्ट बक्सनि थ्रुजों खिन्थाहरबानो जाबाय थ' जोंना अनलाइना दिननिफ्राय सोलिगोन आरो 31 आगष्टसिम सोलिगोन ओंखायनो एप्लाइ खालामबानो जाबाय थाबैनो आरो जायफोरा एगेन होनदों एप्लाइ खालामबा नोंथांमोना कमेन्टनि थ्रुजों खिन्थाहरबानो जाबाय जोङो अभियासलि हेल्प खालामगोन थ' गोजोनथों फरायसानो थांमोन बाय